बड'लेण्डनि फुटबल लाभार्स फुटबलखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोननिसिम जोबोद गोजोनथाव खौरां मानो होनोबा गिबि खेबनि थाखाय नेशनेल लेभेलाव आई लीग 3 आव इउनाइटेड चिरां दुवार FC होननाय मोनसे फुटबल हानजाया गेलेनो थांगासिनो दङ। बियो बड'लेण्डनि थाखायल' फार्स्ट नङा आसामनि थाखायबो फार्स्ट मानो होनोबा आई लीग 3 आव पार्टिसिपेट खालामनो थांगासिनो दङ। सिगाङाव आई लीग 2 आव खनसे खननै मोनसे दला गेलेहैदोंमोन नाथाय जोबोद गोबाव जेनेखि समय बोसोरनि गेपाव दिनै बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय इउनाइटेड चिरां दुवार FC आ गिबि खेबनि थाखाय नेशनेल लेभेलनि जेनेखि आई लीग 3 बेवहाय पार्टिसिपेट खालामनो थांगासिनो दं। बेयो जोंनि थाखाय जोबोद गौरबनि बाथ्रा। स्पेशली नुनो मोनो सार बिटिआर ओनसोलाव फुटबलनि मोनसे हाफ जानो थांगासिनो दं गेलेनाया गोबां आसाम फुटबल हन्टानि सासे सोद्रोमा सेक्रेटारि हिसाबै मा फोरमायो? दा जिहेतु बड'लेण्ड ओनसोलाव गभर्नमेन्टआ जेनेखि BTC गभर्नमेन्ट जोबोद फुटबलखौ मोनसे गोनांथार आयदा हिसाबै खामानि मावबाय थादों। ISPL खुंदों, सन्टोष ट्रफी खननै खुंदों आरो डुरान्ड काप जानानै थांबाय। दा बेफोर गासैखौबो नुनानै जोंनि जेनाखि जाखांफुनाय फुटबल प्लेयार्स बिथांमोनहा मोनसे इयुन बा फिउचारखौ नुनानै लोब लोब ओंखारबोदों आरो फुटबल गेलेनो आखायाव लादों आरो जोंना जेनाखि थैनानै थानाय ट्रफिफोर बेफोरबो गोदानै जाखांफिनबाय थादों, बयबो होफिनबाय थादों ट्रफिफोरखौ। बिनि थाखायनो जोंनि जेनाखि जाखांफुनाय फुटबल प्लेयार्स बिथांमोननि थाखाय मोनसे प्लेटफर्म जादों आरो बे जेनाखि इउनाइटेड चिरां दुवार FC आ गेलेनो थांबाय थादों बड'लेण्ड ओनसोलनिफ्रायनो बांसिन प्लेयार्सफ्रा दङ। सासे बा सानैल' बाहेरानिफ्राय प्लेयार्स लाबोनाय जादों। आदारवाइज बांसिन प्लेयारानो 99% प्लेयारानो बड'लेण्ड ओनसोलनि आरो बर' गोजायानो आरो बिथांमोनहा नेशनेल लेभेलाव बेबायदि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय ज' थांनानै गेलेहैनाया जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। आसाम सरकारा जे आथिखालाव खेल महरन खुंगासिनो दङ गामियारि ओनसोलनिफ्राय उन्दै गथ'फोरखौ गेलेनायनि बिथिङाव दैदेननो थाखाय मा फोरमायनो सानो बे बिथिङाव? बियो खोब मोजां बाथ्रा जादों मानो होनोबा गामि ओनसोलनिफ्राय जेनाखि मोनसे गेलेनायनि जावरिखांनाय मोनसे रेगुलेसन बिनि गेजेरजों फैगोन होननानै खोब आं मिजिंथिदों। मा उइस खालामनो सानो चिरां दुवार FC नि? इउनाइटेड चिरां दुवार FC आ जेनाखि जानो गोनां आई लीग 3 बेहाय साक्सेसफुल जाथों आरो मोजां गेलेनानै आई लीग 2 निफ्राय क्वालिफाइ जाथों बेनो आंनि आसाम फुटबल एस'सिएशननि जानानै बिथांमोननिसिम बेस्ट उइसेस।